नों गान माबा मानसिखौ एसे नुब्रिथ'दों नानि औ गोसोम गोसोम गाननायनि गोजा साबसेमोन सानैमोन खुगा खाथेनायनि ओमफ्राय नै मोनदां नै ओंखाम दाफ्राबो बान्दो बान्दोंमोन बान्दो मोननैमोन 50-50मोन जोंनो ओमफ्राय बेखौहाय एखादों नैबे थाला होनायनिमोन एखादोंलाय नै इलाय एखादों खुलुमबाय गासै रायजो राजा नोंथांमोन बे समाव आङो हठातनै मोनसे भिडिअ लानानै फैदों माने मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों नैबे जोंनि बिटिनि होननाय गामि चिरां डिस्ट्रिक्टनि बे बिटिनि गामि सिङावनो जादों दे नै दासो माने 4-5टा 6टासोनि गेजेराव मोनसे न'खरावहाय सिखाव हाबनानै थाखा खावनानै लांदों आरो दा बेखायनो आं नोंथांमोननो मिथिहोनो आरो सांग्रां जानो थाखाय आं नोंथांमोननो मिथिहोनो नागिरदों दा सिखावा सोरमोन बबेनिफ्राय फैदों बेखौ जेबो हमनो हायासै नाथाय जाथाया माबायदि जादोंमोन नोंथांमोना एसे नायलांदो भिडिअखौ अब्ला नोंथांमोनाबो बुजिगोन बेनिखायनो नोंथांमोन बयखौबो आङो मिथिहोनाया बेनो साननाया बेनो जे नोंथांमोनाबो सांग्रां जानानै था दिनै गाबोननि गेजेराव माने मा जानो हागौ बुंनो हाया बेनिखायनो जोंनि माखासे दोननाय जिनिसफोर बेसेन गोसा बेसादफोर थाखा फैसाखौहाय एसे जोथोनै दोननांगौ आरो मिथिनाय बायदिब्ला नैबे न'खरनिफ्राय 1 लाखनि एसे बारा फैसा बे न'निफ्राय खावनानै लानानै थांबाय होनदों बे न'खरानो जादों सासे फंबाय जोंनि अर्गेनेस बसुमतारी होननायनि बिनिफ्राय नैबे न'खरा जोबोद दुखुथिया जे नैबे अर्गेनेस बसुमतारी होननाय फंबाया माने खानाय सिननानैसो माने दिने दिन खामायनानैहाय बिथाङा न'खर खुंगासिनो दं नाथाय नैबे दुखुथिया न'खरावनो बे घटनाया दिनै जानानै फैदों जों बयबो दुखु मोनदों गामि ओनसोलनि मानसिफ्रा दा नै ज' फैबाय घटनाया जाखांनायनि उनाव खबर मोननानैहाय दा नोंथांमोना एसे नायलांदो माबोरै जादों मा टाइमाव बेखौहाय नोंथांमोना सासे बिनानावनिफ्राय खोनानो मोनगोन आरो बेवहाय बे समावहाय रावबो गैयामोन जास्ट बिनि अर्गेनेस बसुमतारी फंबायनि बिनानावल' दङमोन आरो बे बिनानावानो दा खोन्थागोन माबायदि जादों बे घटनाया दा नैबेनो नै अर्गेनेस फंबाया नों मय दंमोन फंबाय बे घटना जाला आं बाजारनिफ्राय खानाय सिनना दावखोदोंमोन ए न'आवहाय बै बिनानाव गोलैयाल' दङमोन औ बै हिनजावाबो माबा लायदोंमोन थाव लायदोंमोन दखानाव थांदोंमोन अ आच्छा जेबो नुखाखै मानसियानो गैयामोन रावबो माने मानसियानो गैखामोन रावबो न'आव सोर बे लिंना लायनायावसो मिथिदोंनो नों नुदों माबायदियाव मा नों हारसिं दंमोन आं इयाव हारसिं खिनो थांनानै आं इयाव थाथ'दोंमोन ओमफ्राय बाजै इदि होनबाय ओमफ्राय दुबारा ख्रां खालाङा लामायाव गाबलां थाबायनायनि खारलांदों गालाब लांदों ओरै औ ओमफ्राय आं साइकेल लानानै साबि होनानै लाइट सावनानै बाजैखौ लिंहैबाय आरो ओमफ्राय दादाया हाखु दाखु फैनानै नायफैबाय ओमफ्राय हाबनाया बोरैजों हाबदों बे गोजौजों गाखोदों उनजों नैबे हालांमोन नैबे दरजाया ओमफ्राय माबा खयथा बायदि जाखो मोनाबायमोन नामा ना स्राङावनो दासो बावाखै खोमसि हाङाव माने नैबे दरजाया नैबे खुलामोन जाहैबाय दा औ ओरै मांखोबाय नै नैबे खुलामोन नालाय ओमफ्राय नेक्स्ट रुमाव नैबेनिफ्राय ओरै बारलांदों आरो साबि होनायनि आरो बै गोजौजों बै लक नालाय रुम मोनसेया ओमफ्राय नैबे खुलाखाय नैबे रुमनिफ्राय ओरै बारखोदों आरो ओरै मांखोदों बुस्थुआ ओमफ्राय माबाया महायमोन सिस्टेम जादों फैसा माबानाया हा बे लाइटआ सावखाबायमोन अ माने बेयाव सुइस दङ बेखौ खोमोरदों मैथो सुइसआ लाइटनिया ए नैबे लाइटखौ खोमोरदों आरो सुइस माने बाहेरानि लाइटखौ बेखौ खोमोरनानै बे खामानिखौ मावदों आरो ओमफ्राय मेन थाखा दोननाया नेबावमोन फैसाया बे बिङावमोन नै फैसाबावमोन खायसे गालांखाखै माबा बेयाव 2000 दंमोन नै बेखौ गालांदों नै नै बुमोन बोरमोन नै मोनथायबोमोनदां नै ओंखाम दाफ्राबो बान्दो बान्दोंमोन बान्दो मोननैमोन 50-50मोन जोंनो ओमफ्राय बेखौहाय एखादों नैबे थाला होनायनिमोन एखादोंलाय नै इलाय एखादों एक गाजि सोंनानै
बेनिफ्राय एख'दों नै ओरैहाय हाबुलायनाय दं ओमफ्राय माने ओरै गाखोदों आरो ओरै बाखोबायल' फैनायावबो आलथुवाय ओंखारखाबाय रायो ने नों गान माबा मानसिखौ एसे नुब्रिथ'दों नानि औ गोसोम गोसोम गाननायनि गोजा साबसेमोन सानैमोन खुगा खाथेनायनि ओमफ्राय नै ए ओमफ्राय मा रायलायनाय खोनादोंना खोनायाखै खोनायाखै इसोरो रायलायदोंना रायलायाखै गावजों गाव रायलायाखै ए साबसे मोनदों सानै ओमफ्राय थाङो मा मटर बाइकजों ना माजों नोंसोरलाय थांनायाव बाइकजों आमु बिदिनो खालामगो गुलामजों बेनिफ्राय न'निफ्राय दुवारखौ लांना थांनानै ओरै गाल्ला गाल्ला खालामनानै दालाङा ग्राम होनबाय ओमफ्राय मबिदिनो खालामखो बेखौ आं नुवाखिसै नों हरै फारसेजोंमोन नालाय माने खिना फैनायाव जेबो नुदों खांबाय दा नालाय खारबाय ओमफ्राय बारबायखौ बेखौ मोनो बे दरजा